आइनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार सोलायथायनि गोनां तामुलपुर दरङाजुलियाव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि खोथाजों नङा मावनायजों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 22 नं दरङाजुलि बियाबनि खुमारिखाथा हाथाइसालियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाब हारि दरङाजुलि ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खुंनाय बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलो आरो बिपिएफ दोलोनिफ्राय सा 1,150निबो बांसिन इउपिपिएल दोलोआव जयन जायो बे जयनिं हाबाफारियावनो मन्त्रि इउजि ब्रह्म बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी माधव सेट्रि एससि सेल ओबिसि सेल सान्थालि सेल आरो गुबुन गुबुन सेलनि दैदेनगिरिजों लोगोसे गाहायै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै हानजानि जानानै बिबुंथि लाखियो बिटिआरआव इउपिपिएल सोरखार फैनाय लोगो लोगो सान्थि फैबाय बे सान्थिखौ अराय जुगामि खालामनो थाखाय बयबो खामानि मावनांगौ सान्थिखौ अरायथा खालामनो नाजानाय दोलोखौ बयबो मदद होनांगौ बिपिएफ दोलोआ साख्रि होनो हाया होनदोंमोन नाथाय जों साख्रि होनो हाया होनना बिपिएफ दोलोआ अजद दैखांनायखौ नंखाय फोरमान खालामबाय बिपिएफ दोलोनि समाव जि साख्रि होदोंमोन थगायनानै होदोंमोन नाथाय हाग्रामाया थगायलांनाय साख्रिखौ रेगुलार खालामना जों बिसोरखौ जेननायनिफ्राय बोखांबाय आरो बिसोरनि नखर संसारखौ मोजाङै जानो हानाय बायदि खालामना होबाय प्रमद बर'नि सरकार बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो बेखौ बुंनो थाखाय आग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साकरि होनानै गोबांखौनो थगायलांदों दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो बिथांमोननि साकरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ खुनु साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै नाथाय साख्रिखौ जों होनो हायो बेयो जोंनि मोन्थाय बेखौ रावबो होबथानो हाया जोङो थाबैनो मोनसे हाइकर्ट सोलिगासिनो दङ बे हाइकर्टनि अपिनियनखौ लानानै थाबैनो जोङो जायफ्रा टेट पास जाना दङ बिथांमोननि थाखाय इन्टारभिउ जोङो खालामगोन आरो बे इन्टारभिउनि गेजेरजों एपइन्टमेन्टखौ होगोन आरो सेकेन्डारियावबो जोंहा 1400निख्रुइ बारा भेकेन्ट पस्ट दङ बिनिबो इन्टारभिउआ थाबैनो जागोन आरो हायार सेकेन्डारियाव 141 साबजेक्ट टिचार भेकेन्ट दङ बिनिबो इन्टारभिउआ जागोन दा बे इन्टारभिउआ जानायनि थाखाय जिखिनि इन्टारभिउ लानायनि थाखाय लाहार फाहार बेखौ जों खालामगासिनो दं एनआइएसनिफ्राय जाय बिथांमोना डिएलएड लादोंमोन बेखौ बिटिसि बिनि सायाव जों रायलायगोन मा खालामनो हायो मोनसे पलिटिकेल कुइसन जे बिपिएफनि जि प्रधान हाग्रामा महिलारि दरं उदालगुरि समस्थियाव बिजाथि होगोन गावसोरनो देरहागोन होनदों दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां सुबुंफोरा इयाव बाहागो लाफैदों आरो गोबां जयनिं जादों बेनि सायाव मा बुङो हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया दा रज'ला बिथाङा गोदो बुंनाया रज'योमोन नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायबाय ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय आरो जिखिनि सोबख'नाय थगायनाय नासयनाय जि मोनसे राजनिति सालायलांबाय दा बिथांनि खोथाखौ रावबो मानिया आरो दरं उदालगुरि समस्थियाव बिथाङा बिजाथि होनो हानाय नङा आं बेखौ सानो मानोना बिथाङा दिनै बिजाथि होनो हानाय अबस्थायावनो गैया खालि बिथाङा रायजो राजानि सिगाङाव गावनि खोथाखौ बुंदों आरो गावनि वार्कारफोरखौ लाखिनो थाखाय बेफोर खोथाखौ बुंबाय थादों दा हाग्रामा महिलारिया কোনো इलेक्शन देरहानो हानाय बिपिएफआ কোনো मोनसे इलेक्शन देरहानो हानाय पजिशन गैया মই জইনিং কৰাৰ এটাই উদ্দেশ্য যিটো আমাৰ শান্তি চুক্তি ইয়াত শান্তি চুক্তি যিটো মানে সফল কৰিব লাগিলে যিখন চৰকাৰ দৰকাৰ সেইটো চৰকাৰ হৈছে ইউপিপিএল চৰকাৰে শান্তি চুক্তি কৰিব বুলি দৃঢ় বিশ্বাস সেইটোকে তাৰমানে আজি এই জইনিং চেৰিমনিত যোগদান কৰিছোঁ আগতে মই নাম্বাৰ 4 ভিচিডিচিৰ বিপিএফ দলৰ প্ৰাইমাৰী প্ৰেছিডেণ্ট আছিলোঁ বিপিএফে কাম কৰা নাই নেকি আগত 17 বছৰত তেওঁলোকে যিখিনি কাম কৰিছিল বহুত খেলি মেলি দেখা পাইছিলোঁ আৰু এতিয়া যিটো মানে ৰাইজৰ সঁহাৰি ৰাইজৰ যিটো দলে বলে যেনেকুৱা আজি জইনিং চেৰিমনিত যেনেকুৱা ধৰণৰ আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে এনেকুৱা কৈছিল তাৰমানে যে বড়ো মানুহে আমাৰ কিছুমান গাঁৱে ভূঞে মানে বিভিন্ন ধৰণৰ কথা কৈ আভুৱা কথা কৈ ফেলে মানে কৈছিল যে বড়ো মানুহে মানে এই বিপিএফ দলৰ মানুহে কৈছে ইউপিপিএল দলক ছাপোৰ্ট নকৰে কিন্তু এতিয়া দেখা পালোঁ
গোটেই যিমান জনগোষ্ঠী আছে ইয়াত প্ৰত্যেকে ছাপোৰ্ট কৰিছে গতিকে আমিও এইটো বিচাৰিছোঁ শান্তি যিহেতু শান্তি ইয়াতে স্থাপন হৈছে অলৰেডি বাকী যিবিলাক সমস্যা এইবিলাক সমস্যা সমাধান কৰিবলৈ হ'লে আমাৰ BTADত UPPL চৰকাৰ BJP চৰকাৰ দুয়োটা দলৰ মানে চৰকাৰৰ মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰকে আমি লাগিব বুলি ভাবি জইন কৰিছোঁ আৰু তেওঁলোকক ৱেলকাম জনাই তেওঁলোকৰ দলৰে আমি একোটা পৰিয়াল বুলি যোগদান কৰি কাম কৰি যাম বুলি ভৱিষ্যত আগবাঢ়ি যাম বুলি দৃঢ়বদ্ধ হৈছোঁ আহি থকা দিনবোৰত তেওঁলোকৰ যিবিলাক মানে দল কৰ্মী আছে তেওঁলোকৰ লগত লগ হৈ একত্ৰিত হৈ তেওঁলোকৰ যিবিলাক কৰ্মদক্ষতা দেখিছোঁ সেইবিলাক মানুহৰ আগত কৈ ৰাইজক নিশ্চয় জনাবলৈ আমি চেষ্টা কৰিম আৰু ভৱিষ্যত যাতে UPPL দলেই আমাৰ বিটিআৰ অঞ্চলটো একদম শৃংখলাবদ্ধতাৰে চলাই নিব পাৰে তাৰে মানে ৱেলকাম জনাই আজি জইনিং চেৰিমনিত আমি যোগদান কৰিছোঁ আপোনালোকেতো নিশ্চয় দেখিছে গাঁৱে ভূঞে দেখিছে এইবিলাক আজি ধৰিল 4 নম্বৰ VCDCৰ মই প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্ট হিচাপে কৈছোঁ আমাৰ যিজন নেতা হাগ্ৰামা মহিলাক আমি বেয়া বুলি ক'ব বিচৰা নাই কিন্তু তেওঁলোকৰ যিখিনি দলীয় কৰ্মী আছে ধৰা আজি ইমানুৱেল মুছাহাৰীৰ কথাই কৈছোঁ তেখেতে আমাৰ 4 নম্বৰ VCDCৰ অন্তৰ্গত এই বাবাৰী VCDCৰ যিটো আমাৰ ৰাস্তা আমাক কি লাগে ৰাইজক কি লাগে শান্তি লাগে ৰাস্তা ঘাট দলং তাৰোপৰি উন্নয়ন সেইবিলাকে লাগে এতিয়া আমাৰ সেইদিনা এই আজি জলেন দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বতে আমাৰ এই ৰাস্তাটো পাবলৈ সক্ষম হৈছোঁ তো অলৰেডি এই ৰাস্তাটোৰ কাম ক্লিয়াৰ হৈছে তো 80% উন্নয়ন হৈছে শান্তি হৈছে গতিকে আমাক আৰু কি লাগে সেই হিচাপে আমি কাম কৰি যাবলৈ আগবাঢ়ি আহিছোঁ আপোনালোকৰ এইটো টোটেল কিমান আছিলে 1400ৰ ওপৰত আছে আমাৰ কৰ্মকৰ্তা আজিতো মোটামুটি 50ৰ ওপৰতে আছে আজিও জইনিং চেৰিমনিত যোগদান गिबियावनो माग बिहुनि सिगां आं शुभेच्छा बहरग्रोबाय रायजो राजानो दिनै नैबे बड'सानि आरो बड'लेण्डनि मिडियानि थ्रुयै दिनै बिराद रंजानायनि बाथ्रा दिनै फार्स्ट बेवहाय UPPLनि दरंगाजुलि ब्लकनि मोनसे जइनिं मास गेदारिं जागासिनो दङ बेवहाय जोङो 8-9 हाजारसो मानसि दिनै बेयाव जमा जादों दिनै बिराद रंजानाय मोनदों बेबायदि मानसिफोरनि दैबानाखौ नुनानै दिनै बिराद रंजानाय मोनदों जोङो आरो दिनैनि बे मेलनि बा नैबे जथुमानि दारै जों जे बे दरंगाजुलिखौ जोङो आरो उद्धार खालामनो हागोन UPPLआ बेनिफ्राय जों दाथि बुंनो हायो आरोबाव दिनै 400-500 दिनै जइनिं जागोन आरोबाव बिहुनि उनाव नैबे माग बिहुनि उनाव आरोबाव जइनिं जाबावगोन दिनै UPPL दोलोनि दैदेननाय UPPL दोलोनि मानगोनां प्रेसिडेन्ट BTCनि BTRनि चिफ प्रमद बर' सारनि नेतृत्वआव दिनै डेभेलपखौ नुनानै शान्तिखौ नुनानै दिनै लोब मानसिया UPPL दोलोआव जइन जानो थाखाय दिनै फैदों मोजां मोननानै दिनै जों नुनो मोनदों जे BPF दोलोनि समाव ओरैबायदि समाज बेबस्था जानानै दंमोन बेबस्था जे जोङो जोंनि गथ'फ्रा लामाफ्राव ओंखारलांबा अबावबा बेरायनो थांबा फैफिना नैबे मोनसे गिनाय भाब जायोमोन जोङो खबर लाबाय थायोमोन महा दं महा गैया हरनि 8-9 जाबा जोंहा बिराद टेनसन जायोमोन अबावबा माबा जानानै थाबाय नामा अबावबा सोरजोंबा बुजानाय नामा नैबे जिनिसा जोंनियाव फैयोमोन आरो नैबे UPPL सरकार फैनायनिफ्राय नैबे बुस्थुआ जोबस्रांदों आरो बिराद शान्ति फैदों आरो बहुत डेभेलपखौ जों नुनो मोन्दों जि समाव 17 बोसोर BPF सरकार सलायनायाव जों फाग्ला दलं बेखौ मोननो हायाखैमोन मात्र घोषणा होनानै थाङोमोन
खिन्थु दिनै इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो जोङो फाग्ला दरंखौ मोननो हाबाय जों मुसलपुरा जोंनि डिस्ट्रिक्टमोन मोनसे समाव दा तामुलपुरा जोंनि डिस्ट्रिक्ट जाबाय बै डिस्ट्रिक्टआव मुसलपुर डिस्ट्रिक्टआव थांनो थाखाय जों दैज्लां बोथोराव ओरैबायदि खस्थ' जायोमोन जोङो गुवाहाटीजों समान गोजान हिसाबै थांनांगौ जायोमोन 100 किल'मिटार जायोमोन जोंहा दैज्लां समाव आरो दिनै जोङो नैबे फाग्ला दलंखौ मोननो हानानै जोङो दिनै मुसलपुर थांबा बा ओरै बहाबाबो थाङोबा जोंनो मात्र मुसलपुरसिमाव 35 मिनिट नांगौ जोंनो आरो इउपिपिएल दोलोनि दैदेननायावनो दिनै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ मोननो हाबाय बेयाव बिनिफ्राय देरसिन रंजानाय आरो जोंहा मा दंबावो आरोबाव जोङो डेभेलपखौ नुनो हादों जे काउलि थांनाय लामा ना बेवहाय जोङो आरोबाव गोदानै मथंगा दैनि दालां बाल्थिं दैनि दालां जों मोननो हाबावदों बेबादिनो बहुद जायगायाव जों लामा मोननो हादों जोंहा जुब नेता जोहोलाव जोंहा एमएलए तामुलपुर समस्तिनि एमएलए जलेन दैमारिनि दैदेननायावबो जों बहुद डेभेलपखौ नुनो मोन्दों बहुद अनसुंथाइ मोननो हादों जोङो जोंनि धर्म अनुष्ठानफ्राव बिथाङा बहुद अनुदान होबोदों जोंनि ओजोंहाय गिर्जा न' जोंनिया पार्टिजुलियाव बेयावबो दाख्लै बियो 3 लाख थाखा घोषणा होबोदों बेबादिनो बहुद जायगायाव धर्म अनुष्ठानफ्राव बियो अनसुंथाइ होबोदों जोंनो दा बेखौ नायनानै जोङो आरोबाव नैबे 25आव फैगोन इलेक्सनाव आरो बिनि सिगां एमपि इलेक्सन क'क्राझार समस्तियाव जोङो इउपिपिएल दोलोआ देरहागोन होननानै जों दाथि बुंनो हायो आरो 25आव इउपिपिएल सरकारानो सरकार दाबावगोन होननानै जों आरोबाव दाथि बुंनो हायो